हाइलोहाय तिनी एप्रिल 2 सालमारी सांग्रं साल 17 पेयकजला जन्मजयनगर कन्स्टिट्युन्सि बिसिङाव खाबजानाय पेयकजला बेसि बाय महनपुर बेसिनि कथालायमुं बाय लोककथुमुं पादा खलायजाखा लोककथुमुं पादा खलायमुंगा मानजागैखा 17 पेयकजला जन्मजयनगर कन्स्टिट्युन्सि तिप्रमुखनि कैंडिडेट गीता देवबर्मा लगियाव तंग एमएलए मानव देवबर्मा कच्चा मिनिस्टार मेबर कुमार जमातिया खबै गुबुननि जुदा जुदा आदंग असल कथुमुं पादा खलायमुंनि बिसिंथि नोखों खोंबानि खरक चिदक भोटार बीजेपी याकरि रंका तिप्रा मथानि बाना तै कताल फाइने रगना बाना याफ्रि लामसुका एमएलए मानव देवबर्मा चीसनि हाइगबा 17 पेगजला जन्मजयनगर कन्स्टिट्युन्सि तिब्रामथनि कैंडिडेट गीता देवबर्मा खबै जुदा जुदा आदंग कताल फाइने रगना लामसुकैना हालाय चा ताको नं बो पार्टीनि दिनै नों तिब्रामथ जयनिं खालाय आं बीजेपीनि फाइने यार जयनिं रो फायदा बीजेपीनि नों नि लगे साब साब फायसो फायका कयता बुता कयता फेमिलि तो फायका तो जोंनि फेमिलि सासेदिन ताको बसारि 5 फेमिलि 16 बुटा 5 फेमिलि 16 बुटा हमके बें सब तिब्रामथनि ताबो बीजेपीनि तिब्रामथाव फायो सरि बीजेपीनि तिब्रामथाव फायो अच्छा नों बीजेपीनि तामो पद आं कोनो पद करे दाराखे तो पदनि बरक बो निर्मलनि बिन थागो तामो पद तंग लादो पद बिसि आछ कतरिया मेमति तंका दारोनि नि सिने मं बुं तामो बिसु मंगल देवबर्मा बो कामिनि रतनपुरनि पुंकेरे सादरपारा रतनपुर पुंकेरे सदर पारा पारा जोंनि मुं खोथाखौ सुकुमार देवबर्मा नि मुं नि पाराखा बिसरे सादरपारा नि मुं खा आरो मंगल देवबर्मा एकui पारानि ना मनानि मुं खा आकाश देवबर्मा नि बयस बुसं खा बस बाय 18 अच्छा दादो बना बाय दिनै दूर कैम्पिं पाइमिनि यागलो अब पेकरजला ताइ मोहनपुर बिसिओ अमाके निनि थानिओ फाइनाय जयनिं खाइपेमेनि बाहाय मा दसा मेरा पहिला ननरनो बेलेखनो हामबाय जों साइमान दङ तिप्रामथा तिप्रासानि साथे तिप्रासानि इन्टारेस्टनि सामुखाय दङ आनि ताखुरक दिनै 5 फेमिलि 16 गुटा बरक दिनै जिनि तिप्रामथानि नुखङा हापायखा बुबाग्रानि थानचार मारिना हामजागै जेहेतु बुबाग्रा तिप्रासान बागै सामुखाय दङनि बरक किसा लेरि फानो खातबो बुजिखा सब बर्न जों बेलखनो खाबा खुबाय लामसगो जिनि तिप्रामथाव तै बरनि जे कोनो प्रब्लेम जों हागाय जेहेतु जों एक फेमिलि दाबो विपद आपद जे कोनो समय जों बरबाय तंनानि बरो जों बाय तंनानि अंगीकार बद्ध बेलायखनो बखा तंथौ हाजि तामनि बागै हिमालय बुबाग्राना थानचा अ थानचा तैबो मासो मुसु कार्य तंगनि फाइ तंखा त अटोमेटिकली आबो तंथक मानि खबर हाजि हामबाय फाइथाखौ सोंना मुचुं फिरो दाबो तो गोबां भाइराल नखा जे मन्त्री विकास देवबर्मा जे इभिएन मिसिनो किसा डुप्लिकेट खाइना मानो तैले आसे गोबां त्रिपुरा हास्टेव दुतो दूर कैम्पिं खाइजागै दङ फियाबा अवा जे बुट माने बेबाने बिनो थानाय गामनो तैले ताम कक खाना मुसु नायदि जोंनि गोपाल दुर्भाग्य खौ जागसो दौ विकास हाय बरकनो जो मन्त्री मामानि आबो त्रिपुरा हामग्रा मन्त्री बोताम साया तंखा नायदि हा दफन बागै सामु खायनाय नंखाय तक बुकुल खोक्ते खुगना बुबा ग्रानो बबो आसक चिन बागै सामु खाय दङ आब्रो अस्वीकार खाय ओंके बिनि अमुंसा क छाया करि खाबो हायसि एडिसिनि कर्मचारीनि बेतन का सुका आबो साउका बनिजिन साउ हा बिनि आगरतला सहर कार्य दिल्ली रक फ्लैट पाइका आबो बनिजिन सोशल मीडिया काबु याबो साउका ओंके इबिएम मिसिन बताबो जत बोर्ड खांके न बिनेक्स थाना अब बन साउका वाइसम साउका तमो एयरपोर्ट बीजेपी जदि हापां नेनि 120 फीट अमेंडमेंट बिल लगा क्रम मानना माने बिनि ककनि कुनु सारिगामा गरै अब जे जाति कक साव काजे जों बिनि कक न हंखाय ओ ककनि बिसिन काखनि हेदिबा काखनि जों वानसु याहिसि नरक एज ए पर्सन मीडिया पर्सनल नरक बनि इंटरव्यू नादि निनि ओ इंसिडेंट हा बिनि दिल्लीनि कागज फनुमानि वाइसा नुबाय सोशल मीडिया नांगौ आबो तक बुकुल खुगना हिमानि एडिसिनि कर्मचारी बेतन कासुमानि इबिएम मिसिनो जत बोर्ड देखे बीजेपी थाना हिमानि तारपरे बीजेपी हापां खागायसिन मिसे सेंट्रल गवर्नमेंट दाबि दावरनानि हमारक न बुथु खैतलाङै बन सोङैनासिरि बिनाव आकल करि ककनि जवाब जों रिमालिया हाजि हामबाय ब्लेका हामबाय पेगजला पाराओ অথবা হাতিগো जोंथिनो একটা दुइटा बिसिते একটা सभा खाइमानि बबो बिसि ग्यादारिं सिन मोहनपुर बायताय पेगजला
ও জায়গা সিনর 5 ফ্যামিলি নেই 16 বুতার সিনর জয়েন খাইকা সিনি রতনপুর সিনি পেরজ পারানি বড় জয়েন খাইকা মহারাজ ন হামজাগৈ দিনে বোয়াগানা থানসানা হামজাগৈ বড় জয়েন খাইকা সিনি বড় গনা যে গীতা দেবরমা নক যেকেবাं কপ্লাই খাইনাই আগেনি সাইতে गोबां माइ बुट पास खाइनाय महाराजनि कग्न खाइनाय बरक फाइका जों बर लामसुका आपनो तेबो किसा पंक ते कदिन परे ते कैसा कत जॉइनिंग मानाय तेसा कत जॉइनिंग नाय बाजागा नंनाय इलेक्शन आगे तेबो माइके कत जॉइनिंग उंगि दङ दिनै महाराजनि हामजों फाइ जतन फाइ दङ तेबो फाइनाय आमबाय